खोनायाखै जोङो हा सोरमोनलाय उन्दुदों नामा नोंलाय हा उन्दुदों नामा होनदां उन्दुवाखै मा खालामदों ओरैनो दं मबाइल गिदिर लाबाय नामा माबा वाट्सएपआव सोरमोनलाय नोङो आं सिनायासै ओमफ्राय थै खनसे हरबाय थाग्रा रं नाम्बारालाय रं नाम्बार अबेनि बिखियाजुलिनिया बिखियाजुलि दानो थांबा लोगो हमगोन होननानै नोंसोरनाव हाबलांनानै नों थांफागोन होनलायलायनानै आंजों आं मिथिया होनबालाय थै मिथिया जायो नामा माने नोङो हाबलांबा थांफागोन होनलायनायालै नों क'क्राझारनि होनलाय एफा गोजानालाय बोरै थांलाबाय नोंसोर आं थाङा गावहानो होननानै जानला मोनला थांग्राखौ नोंसो हाखौलाय नोंहा नों बावगारनायखायसो नों सोंनायखायसो खोन्थानो गोसोआव फैगोन आं बावबायथ' आरो एफा गोबाव जाबाय नालाय गोबावथार जाबायथ' आरो मास मोनब्रै मा जाबाय खोमा बावबायहाय आङो मेरला मानसि हरलाबायो आं हराबानो हरा माथो नोंलाय रिसार्जबो सोआ आं हराबानो हरा माथो नोंलाय बिदिबालाय बोरै हरनांगौ आंलाय रायज्लायबाय थाग्रा नङा गारा बोरैथो हरनांगौ आङो हाबाब एफा रायज्लायबाय थायोमोन माथो आंलाय माथो रायज्लायफेरनो मोना माला रायज्लायफेरनो मोना गावहानो थांफागोन होनलायलायनानै दे दोनथ'लै आं खामानिसो मावदों मा जाखो दाहायफोर रायज्लायगोन नों बिदिनो थगायबाय थाखायो नों साख्रि गोनांबा साख्रि मावग्राखाय खोनाया साख्रि मावग्राखाय बिदि थगायबाय थायो नोङो साख्रि मावबाल' खामानि थायो आरो साख्रि मावो माथो होनबालाय रायज्लायथिरा माबायदि नोंलाय खामानि दङ नै मा खामानि जानला मोनला उल्था उल्था रायज्लायबाय थानाया सिलिया हसिया बे खोन्थालाय मा खामानि खनसे बेलेन्स सोनानै हरनो थिननायाव बेलेन्स सोनानै हरोसो दा मानसियानो नङालै नोंनो खाबियो आं नाम्बारखौ दानजोब्बायमोनथ' बेलेन्स सोनानै हर होनबाय ओमफ्राय फैसायानो गैयामोन आंनाव बे समाव आं जि हरनो बायो फैसा मालायनाव हिनजाव मानसिनाव फैसा थाया जायो नामा आं बेलेन्स सोना हरबा नों आंनो मा होगोन ओमफ्राय नोंखौलाय मानो नांगौ आंलाय नाङाबो नोंनि बेलेन्स सोनाय होनबालाय मानोथो बेलेन्स सोनांगौ आंलाय दोनदो फना आं रायज्लायाहाय दा बायनांलायगौ नामा नोंखौ रायज्लायनोबा